खुलुमबाय अनदायग्रा आइ आफानि बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन दिनै जों बे फुंबिलि मुगायाव 2025 मायथाइनि दिनै बे 22 आगस्टआव मिथिंगानि दाउसिन दाउलानि गाबनायजों आरोबाव लोगोसे नैबे ज्योति प्राइम मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनानै जाय सानै सुबुङा आंनि खाथियाव दङ बिथांमोनखौ आं गिबियावनो बे चेनेलनिफ्राय आं बिथांमोनखौ बरायना लाग्रोबाय आरो बिथांमोनखौ गोजोननाय लाबाय गोजोन्थों दे गोजोन्थों अनदायग्राफोर दिनै आं बिथांमोनखौ आंनि सारियाव मानो थाखाय लाफादों आरो बिथांमोनाव आं मा सोंनो नागिरदों मानोना बे संसाराव गोबां सैतानफ्रा मानसिफोरखौ आन्दायहोयो जेरै जिसुखौबो बै समाव गोजौ हाजोआव जेब्ला दिखांना लाङो मोख्रेब गासैयावनो बेखौ खोन्थादों बे गासै नुनाय मानिखौ आं नोंनो होजोबगोन आरो बेजों लोगोसे बेखौ बुंदों नों बेनिफ्राय बाज्रुम नों बेनिफ्राय बाज्रुमोब्ला लिरनाय दं सोरगोनि आरफवा नोंखौ दलरै हमखांगोन आरो नोङो नोंनि मोदोमा नोंनि आथिङा थोबसेबो आद्रि जानाय नङा सैताननि रावा नायजे बेसे गोदै सैताननि रावा गोबां मानसिफोरखौ आन्दायहोयो बेनिखायनो बिथांमोननि न'खरावबो माखासे सैताननि आन्दायहोनाय अजाफोरनि थगाय थसि खालामनानै रां गरसेबो नाङा होननानै बिथांमोनखौ बुंदोंमोन बिथांमोना दहाय आंनि गेजेरजों काउन्सिलिंनि गेजेरजों मिथिदों बेनिखायनो बिथांमोनखौ आं बे सारियाव लानानै बिथांमोनाव नोंथांनिसिम मिथिनो थाखाय सैताननि राव अजाफोरनि माखासे राव सैताननि खामानिजों आगान सुरनाय बिथांमोननि बाथ्राफोरखौ बिथांमोननि खुगानिफ्राय नोंथांमोना फारि फारि मिथिगोन बे समाव आङो सोंनो लुबैबाय नोंनि नामा मा नाम मार्सिला बसुमतारी आरो बबेनिफ्राय फैदों आं दिखियाजुलिनिफ्राय फैदों निफ्राय मा गामि 2 नं गालिल निफ्राय बबे पारिसआव बाथासिपुर पारिस जोंना काथलिक ख्रिस्टानखा काथलिक ख्रिस्टानखा आं जोनोमनिफ्रायनो बेनिफ्राय नोंथांनि मा नाम बिजय बसुमतारी आदसा नों बिनि मा जायो आं बिनि फिसाय जायो आदसा दिनै नोंसोरो मा थांखिखौ लाना बाहाय फैदोंमोन जोंनि थांखिया बेनो गोबां माने आंनि हिन्जावा बेमारजों नारसिन जानानै दङ जों मानिफ्राय जाबोदों जों बेखौ मिथिया बेनिखायनो दा बेयाव फैनाय जादों आरो न'खराव जेंनाफोर लोमजानायफोर आरो जाथायफोर जाबाय थानायखौ मानि थाखाय जादों आरो बबेनिफ्राय फैदों बिनि माखासे गारबोनाय जारिमिनखौ मिथिनो थाखाय फैदों आरो दा बे फैनायनि गेजेरजों आं नोंनाव सोंनोसै नोंथ' काउन्सिलिं लाबाय मा जाग्रामोन आरो मानि थाखाय दिनै आंथ' इसोर नङा आंथ' अन्तर्जामि नङा सासेल' इसोर दं बे इसोराल'सो मिथिगौ बेनिखायनो नोङो मा जाथाय जाया आरो बेजों लोगोसे नों मानि थाखाय फैदोंमोन बेखौ एसे बुंग्रोदो बेनि उनावहाय नोङो गावनि बै अजाफोरजों एबा माखासे थगाय थसि खालामनानै गोदै बाथ्रा बुंनानै बुरखायजानाय बाथ्राफोरखौ नोङो नोंनि खुगाजोंनो बेखेवनानै जोंनि मिथिहोनो हागोन दे नों मानि थाखाय फैदोंमोन मा जाथाय जादों आंहा न'खराव माने बिदिनो जेंना सफैबाय थायो बेमार जाबाय थायो बिदिनो मिथिस्लाबनो हायै आन्जाद सफैयो आरो ओमफ्राय बेयाव आङो माने टेनसन जाबाथाय आंना बेमारा बारा जायो आरोना ओमफ्राय आङो माने सिख्लानिफ्रायनो आङो माने नों बेवाइफोरखौ मिथिखायो नालाय इसोरनि हाबा मावो होननानै ओमफ्राय जों बिदिनो गोदोबो सिख्लायावहाय रिट्रिटफ्राव गिदिंबायखायोमोन नालाय ओमफ्राय आंनियावहाय साननाय फैबाय आरो इउटुबावबो नायबाय थायो आङो बिराद बेमारफोरखौ सोखायो आरो बिदि काउन्सिल लाबा बिथोरिया खोथाफोरखौ मोनो बिनिखायनो आङो माने हौवाखौ लेंनानै लाबोबाय आरो माने आंनि गोसोआव बिराद सम थादोंब्लाबो आं बेफोरखौ गोसोखांनो रोङाखैमोन ओमफ्राय माने सिमांजों लोगोसे आंखौ गिनाय साफिनानै आङो माने बेवाइफोरखौ गोसोखांबाय आरो आं बेनाव थांनांसिगोन आं काउन्सिल लानांसिगोन आंनि पापफोरखौ आं मोनदांगोनदां बा मानि थाखाय आंनि न'खराव बिदि आन्जाद जाबाय थायो मानो बेमारफ्रा बिदि हरखाब जायो बेखौ साननानै आं माने फैदों आरो नोंजों कन्टेक्ट लानानै मा जाथायफोर जायोमोन नोंना बेनि थाखाय गिनाय मोनखांनानै आरो बे काउन्सिलिंनि गेजेरजों मोनदांनाय बाइबेलनि गेजेरजों बेखेवनानै दिनै बै फैबाय आरो बेनि गेजेरजोंनो मा मोनखो आरो ओमफ्राय दिनै थारैनो बाहाय फैनायनि गेजेरजों नों मा मोनखो आरो बेखौ नोङो उनावहाय जाय अजाजों नोङो फाव फान्दाय जादों बेफोरखौ नों उनाव बुंनो हागोन नों मा मोनखो बाहाय फैनानै आङो दायो माने आंनि गारबोनाय पापफोरनि सोमोन्दै बाइबेलाव मोनबाय जे आं सिगांबो बिदिनो
बेप्टिसाव आं हाबा जाफैदोंमोन नालाय केथलिकबाबो बे समावहाय आं माने सासे अजाखौ बेमार आजारनि थाखाय माने हमनाय जादोंमोन आरो हमनायथ' नङा गावनो निजे आंनि न'आव फैदों आरो ना नोंहा मा बेराम जादोंमोन बै समाव नोंनि फिसायाबो ना नोंनो जादोंमोन आं जायाखैमोन आंनि हौवाया जाबाय थादोंमोन आरो मा जादोंमोन बेलाय बिदि लोमजानायल' जादोंमोन आरो बे लोमजाना थाबायनो हायोना हायामोन थाबायनोथ' हायोमोन ओमफ्राय बिदिनो सिरियासमोन आरो बिदिनो लोमजाबाय थायोमोन आरो बिदि बे समाव बे अजाखौ नोंसोर लिंहरदों लेंहराखै गावनो फैदों आरो सोरनिफ्राय मिथिना फैखो बेयो ओरैबायदि जादों बे समाव जोंहा हौवाया लोमजानायखाय ओरै जोंनि हरिसिंगानिफ्रायबो आफाया बेखौ नायनो फैदोंमोन आरो ओमफ्राय जोंना बिदि खान्थाल सायायाव बिदि आलासि फैनायखाय बिदिनो सियार बायदिसिना रेडि दंखायोमोन आरो ओमफ्राय बे आलासिफ्रा बिदिनो फेमिलिफोरखौ नायनो होननानै ओरै गरायमारिथिं फैनायावहा ओमफ्राय आं बिदिनो आलासिफोर गैथ'यैखाय आं खिथाब सुबाय थादोंमोन फिसालाया उन्दैमोन बे समाव निउटन फिसालाया उन्दैमोन आंहा 2006नि काहिनि आरो बे 2006नि काहिनि 2006नि जाथाय बे 2006नि जाथाय आरो ओमफ्राय बे आं खिथाब सुबाय थानायावनो बे आंनावहाय जिबौ हमग्रानो आरो बेयो खावालि माने बिराद माबा सुदै फैदों आरो बे कट गस्ला गानलायनाय जुथा मुजा मा जाथि खावालि जाथिनो आरो आच्छा खावालि गुवाहाटि बामोनगावनिनो आरो बियो गुवाहाटि बामोनगावनिनो ओमफ्राय एकदम हेमसेम आरो एकदम टाइ गानलायनाय कट गानलायनाय जुथा मुजा बिदि गानलायनाय आरो ओमफ्राय आंना न'आ लामा सेरावनोमोन नालाय ओमफ्राय बे आंखौ खिथाब सुनायावनो सोंहरबाय आरो माबा ओइ बायदेव जिबौ ओंखारोना ओंखारा नोंसिनिथिं होनना सोंग्रोदों आरो बेयो ओमफ्राय आं ओंखारा होनना बुंबाय आरो ओंखारा होनबाबो बे आंनि न'आव हाबफैसोमबाय हाबफैनानै ओमफ्राय बियो दै बिग्रोबाय आरो ओमफ्राय दै बिनायखाय आं दै होबाय ओमफ्राय दै होखांनानै आरो बिदिनो फाथै दंमोन आरो आलासिफोर जाखोन्दा ओमफ्राय गया गैयामोन आरो बे डाइरेक्ट सियाराव जिरायफैखाबाय बियो ओमफ्राय गय बिबाय ओमफ्राय गय होबाय आं गय होखांनानै बेथ' न' सिङाव दं उन्दुबाय थादों माने लोमजानायसो नालाय बेयो ओमफ्राय बे समावहाय बियो होनबाय आरो नोंहा बिराद दुखु दङ नोंहा बिदि बिदि जाथाय जादों नोङो आं नोंनि फिसाइखौ नायगोन आंनो फैसा थाइसेबो नाङा आंखौ नायनो हो होनबाय आरो बेबायदि होनबाय नालाय आंबो बे समाव सानस्लाबनो हायामोन ओमफ्राय आङो ओरैनो नायगोन होनबाय नालाय आङो नायनो हागोन होननानै आङो सिङाव लांनानै थांबाय आरो बेखौ नोंहा बे खावालिखौ फोथायनाय दं ना नोङो नोङो सासे खृष्टान जानानै इसोरखौ फोथायना फोथायामोन आङो बे समाव बारा इसोरखौबो मिथिजोबा अजाफोरखौबो मिथिजोबा बिराद आलांबासोमोन आङो लोरबां फोथायनायमोन माने सोरबा बुंब्ला बेखौबो लायोमोन सोरबा अजा बुंफोर बुंब्ला थांनायालाय आङो बुहुत रिट्रिटफोर गायो गिर्जाफोर गायो आं उन्दैनिफ्राय गिर्जाफोरखौबो गारा होनब्लाबो माने आं आलांबामोन आरो माने आंनि हौवायाल' हामथों बेबायदि साननाय दंमोन आरो आंना ना बिदिमोन आरो ओमफ्राय दाना बे न' सिङाव हाबनानै बस्था बनो होबाय बस्था बनानै दाना आंखौ आथिं आखाइ सुनो होबाय ओमफ्राय थुलसि नागिरनो होबाय बियो ओमफ्राय दाना थुलसियाबो जोंहा बारियावनो दंखायोमोन फिसालाखौ बहायनानै आङो थुलसि खानो फैबाय थुलसि खाखांनानै बियो माबा माबि हारा बावनासार हारा माबा माबि हारा मनाव एबा बेगफोर दंमोन नामा दंमोन जिबौबो दंमोन ओमफ्राय बेगबो दंमोन जिबौबो दंमोन औ जिबौबो मानसिया बे हेन्डसाम सेंग्रा लोगोसे बिनि ड्रेसा मा ड्रेसमोन मा कालारमोन गोसोम कट गस्लामोन गोसोम लंपेन्टमोन जुथा गानदों टाइ गानदों आरो मानसिया बिराद माबा आरो माने सादुनि महर नङामोन सादुनि महर नङा माने सासे बिनि माबायाव जिबौ दंमोन जिबौबो दंमोन जिबौ लाग्रा खथा दंमोन माने खथा नङा बेगावनो लाजोबखादों बेगावनो आच्छा बेगावनो दंजोबो आरो माने सोब बुस्थुआनो ओमफ्राय बियो जि हारा मुरा बरननानै सैजोबबाय सैनानै एसे बुरजा खालामबाय आरो बेयो बै मा हारा बेलाय मा हारा मिथिया बावनासार हाराबो होनदों आरो बावनासार हाराबो मानसि हाराबो जानो हागौ जिब जुनारनि हाराबो जानो हागौ बुरजामोन आरो हाराया ओमफ्राय बेगाबो गिदिर खामोन आरो बेगनिफ्राय दिहुननानै बेखौ बाहेरायाव दिहुननानै सिखाजों सिखाजों फिसा हादों नामा जोंनि मेगनाव सोयै सैख'दों आरो सैख'नानै इसिनि खालामबाय आरो ओमफ्राय खालामनानै माखासेखौ इयो थाबिसाव सोबाय माखासेखौ आंनि बे आगदा आखायावबो होबाय हौवानि आगदा आखायावबो बेयाव होनानै खोमोरबाय बे गुन्दै बायदिखौ बे नोंनि माबायाव होनानै बेयाव होनानै खोमोरबाय बियो मा खालामनानै लोगो लोगो गोमोरबाय नोंसिनि मेगनाव बे जोंनि मेगनावनो गोमोरबाय आरो ओमफ्राय दाना इदि खालामखांनानै बियो इनियावबो आंनावबो खालामबाय आगदाथिं ओमफ्राय दाना बेथ' सिरियास लोमजानाय अब्लाबो बिनि जिरायहोबाय आरो बे जिरायहोनानै बिदि खालामबाय आरो बेयो ओमफ्राय दाना उनावहाय मा जाबावबाय बै थाबिसखौ सान अखाफोर गाबज्रिनानै खामखाव होजोब्बाय बियो
खामखौ होनानै सान अखाफोरखौ गाबज्रिनानै सान अखाफोरखौ गाबज्रिखादों माबे आरो अर जोंनाय जोंबाय ना मारै ओहो जोङाखै मारैथो बुस्थुआ जादों खामखावनाय मानि गुदुं जाबाय आरो थाबिसा गुदुं जाजोब्बाय ओमफ्राय सान अखाफोरखौ गाबज्रिदों आरो इदि गावसिनि माबायैहाय आं माने बुजिदों आरो हिन्दीनि गाबज्रिदों आरो ओमफ्राय दाना इयावहाय आंनाव होब्रबबाय ओमफ्राय आंथ' गिनानै एसेल' होबाय आंनाव थिफुआसै आरो बेनि खाफालाव होबाय औ ओमफ्राय फिसालानावबो होनायाव आं गिनानै एसे थाब बोखारबाय बेनावबो थिफुआसै दाना हौवायाथ' इदि लोमजाखानाय नालाय बेनाव होथारबाय ओमफ्राय थिफुबाय आरो गोसोम जाबाय आरो बेहा बेनाव थिफुदों आरो ओमफ्राय दाना ओमफ्राय मा जाखो थिफुबाय बेहा खाफालानो माने गुदुंथार नालाय थाबिसा ओमफ्रायथ' अर सावखानाय नङामोन खिन्थु बे जादुजों मन्त्रजों बे हाराया गुन्दै खालामनाया बेयाव गुदुं जाजोब्बाय अर बायदि जाबाय औ ओमफ्राय दाना बिदि जाखांनायनि उनाव बियो दाना जिबौनि मानि नांगौ जालायबाय आरो ओमफ्राय नोंसोर जिबौनि मानिखौ सप्तासेनि गेजेरावनो नोंसोर लाबोनो हायाबा नोंसिनि बै आखाइयाव सोनाया बेरफुगोन होननानै सिगिबाय जोंखौ ओमफ्राय गावनो होनदोंमोन आफुन हिसाबै आं नोंसिनिफ्राय फैसा थाइसे लाया ओरैनो नायना होलांगोन ओरै होननानै बुंदों आरो ओमफ्राय दाना बे बुंबाय आरो न'खरनि बायदि गावनि न'खर बायदि साननानै गोदै बाथ्रा बुंदों औ आंनि न'खरनि बायदि साननानै आङो नोंसोरखौ ओरैनो नायना होलांगोन होननाया उनाव दाना जिबौनि मानि नांगौ जाबाय ओमफ्राय दाना जिबौनि मानिखौथ' जों बबाव मोननो जोंथ' रोङा बेफोरखौ ओमफ्राय दा जों बबाव मोननो होननायाव बियो सासे अजा खोन्थाबाय आरो बै उदालगुरि थाना खाथियाव हाथाइसिं थांग्रा लामायाव सासे राम बुथिया होननाय फैयो बे जिबौनि मानि फानो होनबाय आरो दाथ' जों बेखौ बोरै सं मोननो ओमफ्राय आरो बेबा फैगोन ना फैया जोंहानाव गिनाय हाबबाय आरो गिनाय हाबनानै आं सोंबाय आरो नोंनाव दंना गैया होननानै दङ गरसेल'सो बेबो आंना कास्टमार गोनांखा अर्डार गोनांखा आं बेखौ होनो हाया होनबाय आरो होमबाथ' नों बेखौ लोगो हमदो जोंनो बेखौ होलांदो मानोना बे बेरफुगोनबो होनना सिगिबाय नालाय न'खराव खाहिनि जागोन होनबाय नालाय ओमफ्राय इदि बथलावबो फिसा फिसा मुलिखौ सोजोबनानै जोंखौ सारि खनिया फबनो होदों आरो न'खरनि बिथायाव न'नि सोरगिदिं बेखौ फबहोबावबाय फबनो माने जोंनो सोना गालांदों आरो ओमफ्राय दाना आरो बेबायदि खोथाबो बाहायबावदों आरो नोंस्रानि आफुन न'नि मानसियानो नोंसिनि न'खरसे बारनानै न'खरसेया नोंसोरखौ बानायदों दायना बानायदों होननानै बुंबाय आरो बे होमबा जोंहा रावबो गैया जोंहा बाजैसो दं न'खरसे बारनानै न'खरसे जोंनि बाजै बिनि बिब' असे इसो दं आरो ओमफ्राय इदि होनलांबाय आरो ओमफ्राय जों फोथायाखै आरो माने जोंनिनो बिबारि असे बिब' असे होननानै होमबा जोंना बे आदायाबो जौ फाग्लासोमोन आरो जेबो रोङामोन ओमफ्राय जों बेखौ फोथायाखै आरो होमब्लाबो बियो जोंनो थाबिसखौ होलांबाय ओमफ्राय दाना जोंहाबो फैनो फैसाखौ हरनो गैला बे जिबौनि मानिया 2000 मोननो आरो बे आच्छा बेखौ बियो बे नोंसोरखौ लाथारगोन बेखौ मिथिखागौ सिगिबाय गिहिबाय बेखौ लाथारगोन आं बिनिफ्राय फैसा आदाय खालामगोन माबायदि दं बिसोरो गोदै बाथ्रा बुंनानै नायदो आरो बेनिफ्राय नोंसोरनाथ' गरसेबो रां गैयामोन माब्रैसो बबे राहाजों बेखौ बे जिबौनि मानिखौ लाखिखो ओरै जाबाय जोङो माने ओरै हौवाखौ नायनानै फैसाबो गैखाला थाइसेबो ओमफ्राय आरो ओरैहाय बे हारा मुरा जोंनि आखाइयाव सोना होजोबखाबाय बेरफ्रुजानो गिबाय सप्तासेनि उनाव बेरफ्रुगोन होननायखाय जोङो माने जिबौनि मानिखौ लाखिनोबो जोङो बिबाय आरो माने जोंनो माने बे होलांखासिगोन आरो जोंनो ओमफ्राय बिबाय बिनानै दाना बेखौ बे बाखि होलांनो हाया ओमफ्राय दाना नोंसिनि माबा मोनसे बुस्थुबाबो जोंनो हरनांगोन आंनो हरनांगोन होनबाय आरो ओमफ्राय दाना आंहा जेबो गैया सनानि खिर' दंमोन जरासे ओमफ्राय आरो बिदिनो सनानि साखि नाफाखुलफोर दंमोन आरो ओमफ्राय बेफोरखौहाय आङो माने बियो सनानि जरासे बे खिरुखौ बेनो हरबाय आरो ओमफ्राय बेयो ओरै होनबाय आरो आं बे सनानि खिरु जरासेखौ लांनोसै आं नोंसिनाव मास मोनसेनि उनाव फैफिनगोन आंनो बिहु फालि गांसे बायनानै दोन आं नोंसिनाव आलासि जालांगोन लकेल दाउजों ओमफ्राय नोंसोर मास मोनसेनि उनाव फैफिनगोन होननायखाय आङो बेखौबो आं सनानि जरासेखौ होफैफिनगोन होननानैहाय माने गोदनानि ना गन्थंनि ना खोमानि खोमानि खिरु जोंनि बै बर' हिन्जावफोर गानग्राया दाथ' इयो 10, 12, 13 इदियावबो मोनबावला आरो बे आंनि खेराखौ दा 20,000 25,000 थांसै आरो बेबायदि खिरु दंमोन आरो ओमफ्राय जरासे औ बेंथलनिमोन आरो बे सनाया ओमफ्राय दाना बेखौ खेवनानै बेनो होबाय बाकसनिफ्राय हानना होदो आं गानबाय थायामोन नालाय बाकसनिफ्राय लाबोना औ बाकसावबाबो बे नुखादों जानांगौ आरो बुस्थुआ माने बेहा माबा दं नालाय बेहा जादु दं नालाय माने आं बै थाबिसखौ खामखौनो दासो माने आंनाव साननाय फैयो आरो गोदो साननो रोङाखैमोन आरो आं ओमफ्राय इयो लांखांनानै मास मोनसे जासिगोन आङो बिहु फालि दाउ बायनानै नेबाय थाबाय फैया मास मोनसे जाबाय फैया फैस्रायासै आरो बियो ओमफ्राय ओरैनो सनाखौ मोनलांबाय आरो ओमफ्राय उनाव जोंनि बिप्तिस मण्डलिनि मानसिफ्रा खोनानानै बे थाबिसखौ सावनाय जाबाय आरो सावदों आरो जों हजोंनो सावदों आरो फबाखै सावफिनबाय सावफिनबाय बेनिफ्राय बेथ' बे नोंखौ खायदायै कौशलै बायदिसिना बुंनायजों
नोंसोरखौ फैफिनगोन होननानै बिहु गामसाबो बायनो थिनलायदोंमोन नोंखौ सानदोंमोन आरो बे सनाखौ होफैफिनगोन होननानै बुंदोंमोन बे गासिबो नोंनिफ्राय बै गेट मोखां एबा नोंनि दरखं मोखां लांगोना मोखां बारलांबानोथ' बिसोरो थगायग्राखा बेनिफ्राय मा जाथाय जाबाखौ दे बुं बिदिनो जाबाय ओमफ्राय बे अजानि खारबाराथ' बेयावनो थांबाय आरोना बे सनानि लांबाय नेबाय फैयासै ओमफ्राय बिदिनो माबा लोमजानायाबो गादों गानायालाय ओमफ्राय बिदिजोंथ' गायाखैदां डक्टरनि होनानै गादोंदां आरो माने आं दायो बुजिनो मोनो आरो दायो माने आंनाव साननाय फैयो आरो बिथोरे होमबाबो माने बेफोरखौ आंनि दा देहायाव सैनांनायफोरखौ बिनिफ्राय फैदों होननानै सानाखैमोन आरो आं दिनैसिम खय बोसोर जाखो 2006 निमोन दिनैसिम 2006निफ्राय अब्लाथ' नै गोबां जाबाय जों बे समाव बिप्तिसमोन आरो 20 बोसोरसो जाबाय बै समनि जाथाया नोंसिनि न'खराव बे जाथाया जादोंमोन आरो बेनिफ्राय मालाबा बेबायदिनो आरोबाव फैबावो नामा बे आं दायो फोथायथारला आरो आं माने थैबा आं ओरैनो थैगोन डक्टरफोरनाव थैगोन 20 बोसोरनि सिगां जाथाय जानाया बेबायदि सैताननि खामानि मावनानै बे अजाया नोंनियाव बेबायदि गावनि होलांनाय बेफोरखौ हारा हुराखौ खोमोरलायनाय आरो बे थिफुलायनाय बेफोर गासै जाथायफोरखौथ' नोंसोरो बे समाव मा बावलांबायमोन ना गोसोआव दङमोन बावबायमोन आङो होमबाबो आं बेखौ माबोरैनिफ्राय गोसोखांखो बबेनिफ्राय मोनदांखो दिनै दायो नोंनियाव फैनानै काउन्सिलाव मोननाय जाबाय नों सोंनायावसो आं माने बेफोरखौ गोसोखांनाय जाबाय आरो नङाबा आंनि गोसोआव गैलामोन आरो बेफोरो माने आं सानोमोन आंनि सायाव मानो बिदि आनजाद फैयो मा होननानै दा जेरै बाइबेलाव काउन्सिलाव मोनदों बेबायदिनो आं मोसौ खानानै दोनो बोरमा गोसोम खानानै दोनो सिमाङाव ओमफ्राय बे बोरमा गोसोमानो दुरुङा लावनानै न' सिङाव हाबो मोसौआबो बिदिनो गं गोनां बेबायदिनो माबायो बेबायदि सिमां नुबाय थायो आरो आं हौवानो खोन्थाबाय थायो आं बिदि सिमां नुयो लोगोफोरनोबो खोन्थायो आरो आं बिदि सिमां नुयो आं ओरै होननानैहाय ओमफ्राय जिबौ नुबाय थायो जिबौआबो माने आङो बुथारनो हाया फिसाबाबो आदा मरालाव खालामनानै दोनो ओमफ्राय फैयै नै दाख्लै बिराद गिदिर जिबौ बुथारनो हायै सिमां नुबाय आरो आं माने नासयनाय नुबाय आरो आं बिदिनो मोगथाङावबो एकदम रिलि काहिनि बिराद समयसा जायो आंनो नंगां बांगां माने आनजाद फैयो सोरजोंबा बिदिनो बुजालाबायनो नागिरनाय सोरजोंबा दानजालाबायनो नागिरनाय सोरजोंबा बेथ' सिमा नङा मोगथाङावनो बिदिनो दाय गैयाब्लाबो दाय दिहुननानै फानदाय जालाबायो सोरबा दानस'नो फैयो नामा औ बिदि दानस'नोबो फैजाखांबाय आं बिदिनो गामिनि मानसिजोंनो माने आं मिथियै खोथाखौनो नंखाय बाथ्रायावनो आंखौ दाननो फैयो आरो ओमफ्राय बिदिनो रायजोफ्रा बिजिरनायावबो माने रायजोफ्राबो बिजिरबाय मिटिं खालामबाय बेयाव बिजिरनायावबो आंनाव दायखौ मोनासै आरो गुबुनावबो बिदिनो नंखायावनो आं फानदाय जालाबायो आरो माने ओमफ्राय आं बेखौ बिराद गोसोआव दुखु मोननानै आं माने सानफ्रामबो इसोरनाव गथायो आरो आं मानि थाखाय आंनि जिउआव बिदि फैयो आंथ' माथो आंनि साननायावथ' माथो आं गोरोन्थि मावा आरो होननानै आं बिराद दुखु मोननानै आं नोंखौ गोसोखांनाय जादों आरो नाथाय नोङो सानबाय थायोल' आंनि जिबनाव आंनि न'खराव माने बेबायदि जाफेरै जाथायफोर जानाय गुबुनफोरजों नंखाय दायावनो होसोजानो नागिरनाय बुथारजानो नागिरनाय आरो जाथावै गिथाव बाथाव सिमांफोरजों नासयजानाय आरो नोंनि मोदोमाव नोंनि देहायाव माबाफोर दाबो बेरामफोर दं नामा दङ बिराद दङ आंनि माबायाव खुगानिफ्रायबो थै ओंखारो ओमफ्राय ओरै हार्टबो दं हार्टनि प्रब्लेम औ हार्टजों आरो दायो आथिं आखाइ जरा बेफोर साजोबो ओमफ्राय ओरै पेरेलाइस बायदि दाख्लै देवबाराव गिर्जायाव थांनो हायासै आङो दाख्लै फार्स्ट प्रथम जानाय आरो बे सिखारनो हायिया ओरै आखिथिंनि गालाव जानाय आरो आखाइ आथिं ओमफ्राय दा एसे जिराय हाबबानो बाद्द' बुद्द' जानो नागिरो सायो माने इदि जालांबाय आरो आंखौ ओमफ्राय आरो बेल' नङा ओरै फाइल्स बायदिबो माने सिङाव खिलोमानि खाथियावनो बिराद गिदिर बेदर जानाय दाख्लै खारफिथियावसो थांगुलायनाय माने सानथ्र'नो हायै बेमार जाबाय आरो आंनाव दा इदि आरो मानि थाखाय इदि जाखो आरो आंनि साननायाव ओरै फैयो आरो आं माथो आं अयनाय साना मालायखौ मालायखौ आं हिंसाबो खालामा आंनि सायाव मानो बिदि फैयो होननानै आंनि गोसोआव बिराद बेखौ साननायनि फैबाय थादोंमोन बेखौनो मोनदांनानै सोरबा काउन्सिलिं लाग्रा एबा सोरबा इसोरनि आरज खालामग्रा बिथांमोननियाव नाथाय जानांगौ खायसे बेफोरखौ साननायजों माबा मोनसे जाथाय जाबाय साना खायसे नायखांहैजानो थाङो अजाफोरनाव नायखांहैग्राफ्रा नोंखौ मा बुंगोन मानसि नाखाय नांदों होनगोन नायखांहैजाबायबो नामा ओहो आं जोनोमाव नायखाङाखै नाथाय खोनानो मोनो आरो जोंनि गेजेराव सोरबा बिग्राफोरबो दङ नोंना मानसि नाखाय नांदों गाज्रि बारहावा नांदों डाइरेक्ट बेखौ बुंगोन नाथाय बिसोर इसोरनि जिउजों बुङाजासेनो बिसोर गावसोरनि साननायजों मानसिफोरनि गोसोखौ जेरै गोरै बाथ्रा बुंनानै बै सैताना बुंदों दा जिसुखौबो जेरै बुंदों मोख्रें गोसोआवनो बियो आरो जिसुखौबो गोजौ हाजोआव लांखारनानै बुंदों नोङो जुदि आंखौ खुलुमोब्ला गासै नुनाय मानिखौ आं नोंनो होजोबगोन
आरो बियो बुंबावदों लिरनाय दं नों बिनिफ्राय बाज्रुमोब्ला सोरगोनि आरफावा नोंखौ दलरै हमखांगोन आरो नोंनि थोबसेबो आथिङा आद्रि जानाय नङा बेसे गोदै बाथ्रा सैताननि रावा मानोना बेजों मा फोरमायदों नों जुदि बेबायदि बाज्रुमोब्ला सारा बुहुमनि मानसिफ्रा नोंखौ नुनो मोनगोन सोरगिनिफ्राय आरफावा नोंखौ हमखांफैनायखौ आरो नोंखौ इसोर होननानै खुलुमगोन बे गोदै बाथ्रा बुंनानै बेखौ आन्दायहोनो नागिरदोंमोन नाथाय इसोर जानानै बेयो मालाबाबो सैताननि रावखौ बे आन्दाया जोंबो इसोरजों लोगोसे थायोब्ला जों आन्दाया इसोरजों गुलि गुलि थायोब्ला इसोरनियाव फोथायनायाव थायोब्ला जों आन्दाया दा बेनिखायनो दा मा जाथायनिफ्राय बबेनिफ्राय जाबोदों 20 बोसोरनि सिगां नोङो दिनै बे अजाखौ लाबोनानै बेबायदि नोंनि न'खराव नोंनि मोदोमाव बेबायदि खामानि मावलांनांबाय आरो बे सैताननि खामानि दिनै बेफोरनि पापनि थाखाय नोंसोर गोसो गाबथाना गाबाखैमोन सिगांथ' रोङाखैमोन दा आंनि गोसोआव गाबनाय दुखु मोननाय फैदों नोंसोर बिनि सोमोन्दै मिथिबाय आरो बिनिफ्राय मा थांखि लादों दा दायो आङो माने जेरै जोंनि माबायाव दङ बेफोरबायदि आङो नबिना लानानै पाप सिखार लानो गोसो जादों मोजां पाप सिखार लानानै माने मोजां जिउ मोजां न'खर खुंनो लुबैदों आरो आं माने इसोरनि बोरजों आंबो मालायनिफोरबायदि सनानि न'खर दानो जा ओरैनोथ' हौवा हिन्जाव न'खराव जोंहा जेबो बिदि दावराव दावसि जोंहा जेबो माबा गैया होनब्लाबो आङो माने बायह्रानिफ्राय जेंना फैनायखौनो आं सहायनो हाया आरो नाथाय मानसिनो नाथाय बेफोर जाथाय आरो सैनायफोरजोंबो जों इसोरनि बोरखौ मोनो दा नोंनि न'खराव आरो नोंनि जिबनाव नोंनि मोदोमाव बेफोर गासै सैनायफ्राबो जानो हागौ बेबायदि दुखुआव गोग्लैयामोनब्ला हयथ' दिनैसिम नों बे जायगायाव फैयामोन आरो 20 बोसोरनि सिगां नोङो दिनै बे सैताननि माखासे मावनाय खामानिखौ मावनानै दिनै दासिमबो दंमोन आरो नोङो गोसो गाबाखैमोन दिनै बाइबेला बेखौनो गेवदों नोङो सैताननि खामानि मावनायखौ फोरमायदों बेखौ नोंखौ गोसोखांफिनदों बेनिखायनो दा नोङो दिनै बे जायगायाव फैनानै माबायदि मोनखोंलाय आं बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय गोजोननायजों लोगोसे आं रंजानायबो मोन्दों आं बाव फैयामोनब्ला आंनि पापफोरखौ आं गोसोखांनो रोंनाय नङामोन आं परिबर्तन जानो हानाय नङामोन होननानै आरो जे आंनि सायाव जाथाय जाबोदों बेखौबो आं माने इसोरनि सायाव साबायखर बावदों मानोना बिदि जायामोनबा आं दिनै बेखौबो साननो रोंनाय नङामोन आरो बुजिनो रोंनाय नङामोन दा दिनै बे जायगायाव नोङो फैबाय नुजाफैनो हाबाय आंबो दिनै इसोरनि मोननायनि थाखाय बिगोन मानोना मानसिनि जिबनाव जाथाया जेब्ला जायो दुखुआ सैयो अब्लासो जों इसोरनि खाथियाव थानो बोलो मोनो दा नों बे दुखुनि गेजेरजों आरो 20 बोसोर नोङो बेबायदि मावखोमानाय पापखौ एबा 10 रोखोमनि गेजेराव मोनसे हुकुमखौ सिफायदोंमोन दा आंनो फोरबो नोंनि इसोर आंखौ नागारनो नोंहा गुबुन इसोर दाथारथों बे गुबुन इसोरखौ खुलुमनाय बायदि जाबाय आरो बिदिनो मोनसे हुकुम सिफायबाय बे गेदेर पाप मावनायनि थाखाय नोङो दिनै गोसो गाबनो थांखि दं दा दङ बेनिफ्राय दा बे गोसो गाबनायनि गेजेरजों नों मावफुंनांगोन मावफुंनाय नोङो नबिना लादो मोजां पाप सिमान लादो आरो बेजों लोगोसे नोङो दौरिजों आरो नोंसोरनि प्रसारकफोरजों मोजां सावरायनानै नोंनि न'खरखौ मोजां फोसाबदो आरो बेबायदिनो मोजांथार गोथार बोलि बावनायजों आरो बेबायदिनो आर'ज खालामनायजों नोंनि न'खराव इसोरनि बोरा आगान गोग्लैगोन आरो बै समनि गारबोनाय गासैबो पापनि जारिमिनफोरखौ फिरि फिरि पापनि जारिमिनफोरखौ नों दिनै बे जायगायाव फैनानै नोंनि मावबोनाय फिरि फिरि पापखौ गोसोखांनानै दिनै बे बाइबेल गेवनानै मोनदांनो हाबाय आंबो दिनै इसोरनि जिउजों बाइबेल बेखेवनायखौ लानानै बिजिरना नोंनो जिउआव इसोरनि खाथियाव थानो थाखाय नोंनो मोजां काउन्सिलिंनि गेजेरजों होनो हाबाय बेनिखायनो गोबां सुबुंफ्रा बेबायदि फैयो आरो बेजों काउन्सिलिं लानानै आंनि न'खराव आंनि जिबनाव मा जाथाय जादों बेखौ इसोरनि बोरजों मोनदांनो हागोन नामा आरो माब्रै जोंनो राहा आरो लामा मोनगोन नाथाय होग्राया इसोरासो आं माथ्र लामाल' खोन्थाहरगोन आरो सोखाग्रा इसोरसो बेनिखायनो आङो बेबायदि जायफ्रा काउन्सिलिं लानो फैयो बिथांनो लामाखौल' खोन्थाहरो आन्दायनाय सोरबा सुबुङा लामा आन्दायोब्ला जेरै सोरबा सुबुङा खोन्थाहरो बै लामाजों थां आरो बिसिम सहैगोन आरो नोङो मोजां जायगा सहैगोन बेनिखायनो दिनै आंबो नोंसोरनो लामाल' खोन्थायो नाथाय लामाखौ होगोन बोरखौ होगोन सोखाग्राखौ होगोन इसोरासो बेनिखायनो दिनै बे समनि फुंबिलि मुगायाव दिनै आंनि न'खराव फैनानै जति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनानै इसोर काउन्सिलिं लाबाय आर'ज खालामनो मोनबाय आरो बे दिनै दाउसिन दाउलानि गाबनाय मोजांथार रिंखांनाय न'नि खाथिनि दाउला आरो बेबायदिनो
गोबां मिथिंगानि मोजां खोलो खोलो बार बारनायजों इसोरखौ जों हामबाय होदों आरो दिनै आं नोंसोरखौबो गोसो खुसियै हामबाय होबाय दे गोजोनथोंसै हामबायसै दे बे समाव जायगाफोर जोंनि बे दिनैनि मोगा मोगि लानाय 20 बोसोरनि सिगां जाय सैताननि गेदेर फाखनाव गोलैनानै जाय अजानो बियो थगायजानानै गावनि 20-25 हाजारनि सनाखौ बियो थगायजानानै लांजानाय दिनै आरोबाव जोंनि गामिफ्राव एबा जोंनि न'खराव बेबायदि जाथाया दाजाथों एबा नोंसोर थगायजानो नाङा बे गोदै बाथ्रा बुंनानै नोंखौ जे गोथौ आरो अरजों जेरै सावनानै बेबायदिनो देयो गोरा लहाखौ बेबायदिनो सैताननि गोदै बाथ्राफ्रा गोरा लहाखौ अराव सावनानै गुरै खालामनानै खामारफ्रा जेरै बेखौ सिखा रुवा बानायो बेबायदिनो जोंनि गोसोखौबो जानांगौ सैताननि गोदै बाथ्रा बुंनानै सोरनिबा गोसोखौ बेबायदिनो बे गोबौ सिखा रुवा खालामनाय बायदि जोंनि गोसो मैखुनखौबो बेबायदि सोरबा सैताननि फाखनाव खोख्लैनानै जोंनि गोसोखौ आन्दाय होनो हागौ बेनिखायनो गासैनिफ्राय सांग्रां जानो थाखाय सैताननिफ्राय आन्दायनायनिफ्राय सांग्रां जानो थाखाय गुरैयै आं बे ज्योति प्राइम मिनिस्टारनिफ्राय नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय गोजोनथोंसै हामबाय होबाय।